फुग्लिजागोन नोङो हाखर सिङाव। खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ गासैखौबो खुलुमहरबाय। आङो सोरनि सायाव कन्टेन्ट लानानै फैदों नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय। आङो फंनैसो आमाइसो टाइगारखौ बुंहरनो सानदों आरोना लोगोफोर। आमाइसो टाइगारखौ आं खनसे आंनि ब्लगाव दङ आरोना, आं खनसे लबारजों गावबायमोन आरोना। बे टाइगारखौ, बड'लेण्डनि टाइगारखौ आङो लबारजों खनसे गावहरबायमोन। बे टाइगारा दाबो लागिबो नांजायाखै नामा गुलिया। आंथ' गुलिखौ नांबायसो सानदोंमोन टाइगारनाव, गुलियाथ' नाङासै माथो टाइगार नोंनाव। बड'लेण्ड टाइगार, नोङो मानो जाहाथा एदावना लायो होनबा? हारा गैयै सालायखौ मानो एसे फिदिंनो हायो नोंलाय? हारा गैया होननानै सालायखौ जाहाथा फिदिंबाल' जायाना, एसे सानै हयै खोथाफोरखौ बुंनो नांगौ। सोरनाबा हिन्जाव माहारिना सिख्लाफोरना हाथाया सोरनाबा मोजां थायो, सोरनाबा गाज्रि थायो। हाथायजों महरजों मालाबाबो दारुजु। बे आसिया दसथा जोंना, बे आसिया समान नामा जोंना? बे आसिया समान? नोंनो सानना नायलाय, नोंनि महरखौ नायलाय नोङो, नोंनि महरा माबायदि? आयना नायना नाया नोंलाय? नोंनि महराथ' माथो जुनारनिफ्राय बांसिन गाज्रिसिन नोंनि महरा। जुनारजोंनो लाथाव जाया माथो नोंनि महरा। नोङो नामाव टाइगार लादों नामा? बड'लेण्ड टाइगार। माथो टाइगारखौ नायलाय नोङो, आसलि टाइगार जुनारखौ नायलाय, बेसे साइज बिनि महरा, दारि गोरै गोलाव गोलाव, एसे मोजां जुनारा, नायनो मोजां। नोंनाथ' माथो जुनार आखुवा जुनार, महराथ' नोंना जुनारनि बायदि नायथाव जासिनथारासो माथो। मा होननांगोन नोंनि महरखौ? मा होननांगोन? जेरावबो लाजाया माथो नोंनि महरा। नोङो ओरैजाय ससमा गानो होनबा, हा खुरग्रा ससमाखौ गानो दा, बे ससमानि थाखायसो नोंखौ एसे नायथावथाव नुयो, नङाबाथ' आंनोथ' दाबायदियाव नोङो आंनि हौवा जानाय मोनबा नोंखौ ओरैबायदि सोबागौमोन आं, खावलाय फानैखौ नोंखौ सेबथा खालामगौमोन आङो। दा बे प्रिति बिनानावा सैमानि हाथाय होनजानानै बेसे दुखु मोनदों नों मिथिगौ? सैमानि हाथाय होनजाना बेसे दुखु मोनदों मिथिगौ? बे सैमानि हाथाय गैयाबा नों माजों जागौमोन? बेदरखौ नों माजों अरगौमोन? बेदरखौ नों माजों अरगौमोन? नोंथ' अरनो हानाय नङामोन। साननैसोनि जिउ लानानै मानो एसे दुगा नोंलाय? साननैसोनि जिउ लानानै, मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै बायदि मिथिगौ? बे नोंनि हाङा बन्द' जाबानो नोंखौ ओरैबायदि रायजोफोरा हाखर सिङाव गाग्लि गाग्लि नोंखौ फबगोन, बा नोंखौ रायजोफोरा दंफां लाइफां दानफायनानै नोंखौ सावनानै थुग्लि थुग्लि नोंखौ सावगोन, मिथिगौ नोङो? टाइगार, ओरैबायदि थुग्लि जागोन नोङो साननैसोनि जिउ लानानै। मानसिफोराथ' नोंखौ अनेकथा रायो, अनेकथा बुङो। मानसिफोरजों मिनिजा, इसोरजों हले दा मिनिजा नोङो टाइगार। इसोरजों दा मिनिजा, इसोरजों मिनिजाबालाय रैखा गैया नोङो, मिथिबाय? थुग्लि जागोन नोङो हाखर सिङाव। इसोरजों मिनिजानो नाङा दे। आरो महरखौ लानानै रावखौबो जेबो दा बुं, मिथिबाय? आंनानो नोंनि हाथाया सैमानि हाथाय, थेवबाबो बे हाथाय गैयामोनबा मा जागौमोन? बे हाथाय गैयामोनबा मा जागौमोन? सि गावनाथ' लाजाखायानोसैखा महरा। सोरबायदि हिन्जावा हाबा लाखो नोंखौलाय? सोरबायदि हिन्जावा हाबा लाखो नोंखौ? नोंनि हिन्जावखौ खनसे देखायलाय आंनो। नों आंनि ब्लगखौ नुवाबो जानो हानाय, थेवबाबो आंनि ब्लगखौ सोर सोर नुदों अन्नानै बे आमाइसो टाइगारनो शेयार खालामनानै हरदे सनाफोर। आङो खनसे बेखौ ब्लग खालामखांबायमोन आरोना, ओरैनो कमेडि खालामदोंमोन आङो, लबारजों गावनाय आरोना। ओमफ्राय बेखौ सोरबा नुदों जानो हानाय, सोरबाफोर नुदोंबा अन्नानै बे टाइगारनो आंनिखौ शेयार खालामना हरबानो जाबाय आरोना। आरो बे प्रिति बिनानावखौ बुंनोसै आङो। प्रिति बिनानाव, नोंखौ जोङो नुवाबाबो लोगो मोनाबाबो, थेवबाबो नोंनि रायलायनाय, नोंनि एक्टिं, नोंनि गोसोनि साननायफोरखौ हमनानै मोनखायो। मानसिया माबायदि, एक्टिङा माबायदि, बेयावनो मानसिखौ सिनायखायो। मालायखौ खर' सानो नाङा, मालाया जिखि बुङा खर' सानो नाङा। सैमानिनो बुं बा खदालनिनो बुं बा मोख्रानियानो बुं, खर' सानो नाङा। दा नोङो फंबाय एनिथिं एन्टिजों हाबा जानो होननानै जादों आरोना, जोबोद मोजां जादों। जोङो जोबोद मोजां मोनदों। नोंसोरनि जोङो ब्लगखौ नायबाय थाखायो नालाय, जोङो मोजां मोनो। जोङो मानसिखौ लोगो मोनाबाबो आरो सोरथो इमान लोगो मोनलायलायगोन? दा आजिखालि मबाइल जुग नङा होमबा? आजिखालि दा मबाइल जुग, ससियेल मिडियायाव हगारबानो नुबाय बयबो, उन्दै गिदिर गासैबो नुबाय। आरो सोर
आजिखालि बेयाव रावबो खालि गैला नङा होमबा बिनानाव बेयाव रावबो खालि गैला ओंखायनो माथा मारि नाङा नोङो जिखौ आगान सुरदों बेखौ सुरलांबायनो था रायजो राजाजों मोजां मोनजाबानो जाबाय रायजो राजाजों सासे मानसिनि थाखाय नोङो खर' सानो दरकार गैया बे सैमाया सैमाखा मोसाया मोसाखा मालाबाबो मानसि जानो हाया मिथिबाय खि जाग्राया खि जाग्राखा बे मालाबाबो सोलायनो हाया बे मोनसे सासे जुनारखा इयो सासे जुनारखा हाथाइखौ लानानै मालाबाबो दारुजो गाव गोसोजों बुंना लानाया बेलेग नङा होमबा बिनानाव आं दा होनना लागोन आंनि हाथाइया खदालनि दा नोंबो बुंना लागोन गोसोआव आंनि हाथाइया सैमानि नाथाय मालायजों दा बुंजा मोनबा बेखौ हमनानै ओरैबायदि होगोन ना नाथाय आं नुवाखै बे मानसिखौ दाबो माबायदि टाइगार थेवबाबो मबाइलाव नुयो आरोना नायो बिनिखौबो आला हिन्दीनि जागौलै बे दख'ना गाननानै फैसा खांदोलै नोङो टाइगार दख'ना गाननानै आंखौ लांफै नांगौबा मेरला दङ गोजान गोजान 500 200नि नांगौ ना मानि नांगौ नोंनोलाय जोंनाथ' आरो दामि दामिबो बायनो हाखाया नालाय नांगौबा लांफै साला बबेयाव थाना जायो नोंलाय बबेयाव थाना जायो जों नायामोनबा नोंनि ब्लगफोरखौ सोर नायनोमोन नोंनि ब्लगखौ रावबो नाया नालाय नै आंना माबा ओरैजाय प्रितिखौ बुंबाय थानाया आमाइसो टाइगारनिथिंसो थांबाय थालायबाय आं बे मानसिखौ रागा जोंखादों नालाय बिनिथिंल' थांबाय थादों आरोना बिखौ रागा जोंदों मानि थाखाय रागा जोंदों होनबा साला माने हाथाइनिफ्राय लानानै महरनिफ्राय लानानै मानो रुजुनांगौ जाखो बेलाय बिदि खालामनाङा ना रुजुनाङा ना नोंनि माबाखौ नायब्रा नोंनि महरखौबो नाय एसे जिखिनि जादोला बाद हो लोगोफोर आङो अनेकथा खोथा बुंबाय जानो हानाय बे आंनि भिडिअखौ सोरबाफोर नुसनदोंबा लोगोफोर आमाइसो टाइगारनो शेयार खालामनानै हो दे सनाफोर आमाइसो टाइगारा आंनि माबाखौबो बुंनायखौबो एसे खोनासंथों एसे सोना लाथों खर'आव आरो प्रिति बिनानाव नोङो गाज्रि मोननो नाङा आंनि बुंनायखौ गाज्रि मोननो नाङा बिनानाव आं खनसे बुंबावबाय नोङो जायजों हाबा जानो नागिरदों बेजों हाबा मोजां जाबानो जाबाय आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजालांबानो जाबाय फिसा फिसौ गथ' गथाय खांनानै थैजासिम बोराय बुरि जानानै रायजो मोनजालांबानो जाबाय ससियेल मिडियालाय माखाय नोङो 40-80 बोसोर जाबानो आजिखालि 100आनो थाला जिउआ 100आनो थाला सोरबा बायदिया 40आवनो थैयो सोरबा बायदिया 30आवनो थैयो साननैसोनि जिउखौ लानानै दावराव दावसि जाबाय थानो नाङा बिनानाव दे दुखु जानो नाङा बे टाइगारखौ मोनबा आङो मालाबा गावथारगोन आं बेखौ ओरै बक्सिन होगोन आं बक्सिन गोदो उन्दैयाव एसे बालाबारियाव सौलायनायफोर माबा दं आंनावबो एसे मोनबा सौकेगोन आं बिनि हाथाइखौ दुखु जानो नाङा दे बिनानाव नोङो जि आखायाव लादों बेखौ आखान सुरलांबाय थाबानो जाबाय मिथिबाय आङो बारा बुंबाय थाला लोगोफोर आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आङो आखाइ खजबनानै निमाहा बिबाय लोगोफोरनिसिम आङो बे टाइगारखौ बिराद रागा जोंदों आरोना हाथाइखौ मानो लानानै रुजुनांगौ जाखो बेलाय नोंखौ टाइगार मोननाय मोनबा खोजोबो नोंखौ आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय खुलुमबाय।